गिबियावनो बयखौबो आंनि चेनेलाव बरायनानै लानाय जाबाय। नोंथांमोना सानफ्रोमबोनि खौरां मोननो थाखाय आंनि एसबि रादाब इउटिउब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो। लोगोसे खौरांखौ मोजां मोनोब्ला लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनानै होदो। आंनि खौरां फोसावनायखौ मोजां मोनगोन आरो खौरांफोरखौ जोबजासे खोनासंलांगोन होननानै आसा खालामनाय थाबाय। दानिया नोंथांमोना दिनैनि खौरांफोरखौ खोनासंलांदो। दिनैनि गिबि खौराङाव दं एनडिएफबिनि गिबि मुंख्लं बि बांबुरगोरा थैनाय सानजों लोब्बा लाखिनानै बाक्सानि रुपहि साम'हाथायाव इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिएफबि आफादा 35थि मुंख्लं सान फालिदों। एनडिएफबि आफादा दाफुंनाय समनिफ्रायनो एनडिएफबि आफादनिफ्राय गिबियै बि बांबुरगोराया 14 सेप्तेम्बर खालाराव सुथुरनि आखायाव मुंख्लं जानांदोंमोन। बिथांनि थैनाय सानखौ लोब्बा लानानै एनडिएफबि आफादा 14 सेप्तेम्बर खालारखौ मुंख्लं सान महरै फालिबोदों आरो फैयै दिनै 35 बोसोराव आगान होबाय। बेनिनो मिरु इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिएफबि आफादा बाक्सानि रुपहि साम'हाथायाव सानसेनि मेहेरगोनां हाबाफारि लानायनि गेजेरजों 35थि मुंख्लं सान फालिदों। 35थि मुंख्लं सानजों लोब्बा लाखिनानै बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा मुंख्लं जारिमिनारि थावनि बिटिआर मेम'रियेल मिउजियाम गायसननो लानाय अन्थाइ खाम्फाखौ बेखेवनानै होयो। बिहु मोसानानै वर्ल्ड रेकर्ड सोरजिनो हानायनि उनाव बर' हारिनि बागुरुम्बा मोसानायखौबो वर्ल्ड रेकर्ड खालामगोन होननानै आसामनि गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा बुंथिनानै होदों। थांनाय 14 एप्रिल दानाव गुवाहाटीआव 11,298 मोसाखावरिफोरा बिहु मोसानानै वर्ल्ड रेकर्ड सोरजिनो हादोंमोन। बेखौ नोजोर होनानै बर' हारिनि बागुरुम्बा मोसानायखौबो वर्ल्ड रेकर्ड खालामगोन होननानै गिबि मन्थ्रि बिथाङा बुंथिनानै होदों। बिफां गायनायनि हेंथायै बिटिआर सरकारनि सायाव फेसबुकआव जेंना गोनां बिबुंथि होनायनि थाखाय इउपिपिएल दोलोनि मावख' नेहाथारि कमल आजादआ बिबाननिफ्राय एरख'जाबाय होननानै मिथिनो मोन्दों। बिटिआर सरकारा उदालगुरि जिल्लानि भैरबकुन्द आरो सिखारिडाङा ओनसोलाव 24 घन्टानि गेजेराव 10 लाख बिफां फुलि गायनानै वर्ल्ड रेकर्ड सोरजिनो थांगासिनो। बेखौ लानानै बिफां गायनायनि हेंथायै बिटिआर सरकारनि सायाव फेसबुकआव हेंथा गोनां बिबुंथि होनायनि थाखाय इउपिपिएल दोलोनि मावख' नेहाथारि कमल आजादआ बिबाननिफ्राय एरख'जाबाय होननानै मिथिनो मोन्दों। मोनसे गिख्रंथाव जाथाय रेलगारिजों सौजानानै सासे सुबुंनि जिउ खहा जादों। बे गिख्रंथाव जाथाया जादों धेमाजि जिल्ला जनाइनि नाहरजुनाव। मिथिनो मोननाय बायदिब्ला गुवाहाटी कामाख्यानिफ्राय मुरखंसेलेक फारसे फैबाय थानाय लाचित एक्सप्रेस रेलगारियाव सौग्रावनानै सासे सुबुङा जायगायावनो जिउ गोमायो। जिउ गोमानाय सुबुङा नाहरजुन गामिनिनो थागिबि काशीनाथ दले होननानै मिथिनो मोन्दों। बे जाथायखौ लानानै ओनसोलाव सोमोनांथाव थासारि सोमजिहोदों। मख'नो गोनांदि थांनाय गोबाव समनिफ्रायनो काशीनाथ दलेआ जावलिया बायदि गिदिंथिंग्रा जानानै दंमोन होननानै ओनसोलनि सुबुङा फोरमायना होदों। बिटिआरनि सोलोंथाइ बिफाना सोलोंथाइनि फारसे खामानि मावालासे गेलेनाय बिथिङावसो गोबां रां बाहायदों होननानै गोख्रों अजद दैखांदों। इउथ बिपिएफनि गाहाय नेहाथारि कासम बसुमतारी बिथाङा बिटिआर सरकारा गेलेनाय बिथिङाव बेसेबां रां खरसा खालामदों बेनि सायाव खौरांगिरि मेल लानायनि गेजेरजों बुंफोरनानै होदों। 2022 मायथाइयाव क'क्राझारनि साइ स्टेडियामाव खुंफुंजानाय आइएसपिएल जोलुर बादायलायनायाव बिटिआर सोलोंथाइ बिफाननिफ्राय गेलेनाय बिथिङाव 3 कौटि 7 लाख रां खरसा खालामदों आरो बेनि उनाव 3 कौटि 50 लाख बे मोनसे एखे गेलेनायावनो बाहायदों। बेनि उनाव गेलेनाय समाव बिबुंथि लाखिग्रा आरो आलासिफोरनो मान बावनो आर'नाइ बायदि बायनायाव 2 कौटि 49 लाख रां आरोबाव 83 लाख 8 रोजा रां सोलोंथाइ बिफाननिफ्राय दिहुनदों। बैफोरखौ गासैखौबो दाजाबोब्ला 19 कौटि 76 लाख रां। बेवहायनो नलेज फेस्टिभेल खुंनायनि 3 कौटि 38 लाख राङाबो हाबफानानै दं। बैफोर गासै रांखौ सोलोंथाइ बिफाननि जौगानाय खामानियाव बाहायालासे गुबुन प्रग्राम बायदि लानायाव बाहायदों होननानै कासम बसुमतारी बिथाङा गोख्रों अजद दैखांदों। कासम बसुमतारी बिथाङा बुंदों, बिटिआरआव गुबुन बिफानाव गुबुन बाजेट दं, जेरै सोलोंथाइ बिफानाव गुबुन बाजेट, गेलेनाय बिफानाव गुबुन बाजेट। नाथाय सोलोंथाइ बिफाननि गासै बाजेटखौ माबोरै गेलेनाय बिफानाव बाहायनो हाखो बेखौ गोख्रों अजद दैखांदों कासम बसुमतारी बिथाङा। फरायसालि जौगानाय बायदिनि गासैबो रांखौनो बिटिआर सरकारा गेलेनाय बिथिङाव बाहायजोबदों होननानै गोख्रों अजद दैखांबावदों। बिटिआरनि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा गबिन्द चन्द्र बसुमतारी आरो बिटिआर हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथांमोना एनडिएफबिनि मुंख्लं सान फालिनायाव बाहागो लायैखौ गोथौ दुखु मोननाय फोरमायदों। आर गुथाल बिथां आर गुथालआ बुंदों, एनडिएफबिनि दैदेनगिरि बिथांमोना दिनैनि सानाव एनडिएफबिनि मुंख्लंफोरखौ नासयदों, मान होआखै। मुंख्लंफोरनि थैसामनि साजों थांनानै दिनै गादियाव जिरायनो मोन्दों।
पावारखौ इन्जय खालामनो मोन्दों। मानगोनां गबिन्द बसुमतारी आरो रन्जित बसुमतारी बिथांमोना मोनसे समाव NDFBनि दैदेनगिरि। बिथांमोननि दैदेननायावनो आफादा 34 बोसोर सोमावसारबोबाय, हाथियारजों सोमावसारबोबाय। नाथाय दिनै जाय बिर जोहोलाव जोहोलावजोफोरखौ फुजिनांगौ, मान बावनांगौनि सान, बे सानाव बिथांमोना सम होनो हायासै। दान्दिसे सम फैनानै बिर जोहोलावफोरखौ मान बावनांगौ आरो सिबिनांगौनि दिनाव बिथांमोना दान्दिसे सम होनो हायैआ जोबोद दुखुनांथाव आरो जोबोद लाजिनांथाव। बिथांमोनखौ इउनाइटेड फराम अफ एक्स NDFBनिफ्राय आर गुथाल बिथाङा गोथौ दुखु मोननाय फोरमायदों। गसाइगावआव रेभारेन्ड डक्टर समनि सिमां इस्लारि बिथांनि बर' हारिनि दैदेनगिरिफोर आरो समाज सिबियारिफोरनि थाखाय मोनसे गोनांथार खौरांगिरि मेल लादों। मणिपुरनि हिंसायारि जाथाया जोंनियावबो जायनि जेबो जाहोन गैया आरो रिफर्मेशन, रेन'भेशन आरो रिलेशन गैयाब्ला जोंनि हारिनि गेजेरावबो जोबस्रांनाया फैथारगोन होननानै खौरांगिरि मेलनि गेजेरजों बुंथिदों। इन्टारनेशनेल हिउमेन राइट प्रटेक्शन काउन्सिल अफ आसाम स्टेटनि चेयारमेन रेभारेन्ड डक्टर समनि सिमां इस्लारि बिथाङा बेनिखायनो सोलायनाय, फोसाबफिननाय आरो सोमोन्दोनि गेजेरजों हारिखौ खैफोद जेंना गैयालासे सांग्रांथि जानो खावलायदों। बिथां रेभारेन्ड डक्टर समनि सिमां इस्लारि बिथाङा। दिनैनि खौराङा एसेनोसै। आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनबाय। खौरांखौ मोजां मोनदोंब्ला मोनसे लाइक खालामदो। लोगोसे सानफ्रोमबोनि खौरां मोननो थाखाय आंनि SB रादाब इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो। गोजोन्थों।